हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जागोन बेखौथ' नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय। लोगोफोर, बेनो जादों नोंथांमोन बयजोंबो सिनायजाखानाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां पुजा बर' बिथांनि सोमोन्दै। बिथाङा बबेनि आरो फाव खालामबोनाय बिथांनि सावथुनफोर, लोगोसेनो मिउजिक भिडिअ आरो बिथाङा बयफ्रेन्ड दङना गैया आरो दङब्ला बिथांनि बयफ्रेन्डआ सोर, बेफोर गासैखौबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, गिबियाव मिन्थिनानै लागोन जोङो बिथाङा बबेनि। लोगोफोर, बिथां पुजा बर' बिथाङानो जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि आरो तेजपुर एरियानि सारिदुवार कटन मिल होननाय गामिनि। बिथाङाबो गोबाव समनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव आगान होबोदों। जानो हागौ नोंथांमोना पुजा बर'नि बे बोसोरनि थैस' थांस' सावथुनखौबो गोबाङानो नायखांबाय जानांगौ। लोगोफोर, नोंथांमोना गोबांथारानो पुजा बर' बिथांनि बयफ्रेन्डखौ मोनथिखायो आरो खायसे खायसेया दासिमबो मोनथियाखै जानांगौ। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि बयफ्रेन्डखौ मोनथिया, नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरावनो खिन्थानानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय। लोगोफोर, बिथां पुजा बर' बिथांनि रियेल बयफ्रेन्डआनो जादों नोंथांमोन बयबो सिनायखानाय मुंदांखा फावखुंगुर बिथां अलंबार गयारी बिथाङानो। जायफोर नोंथांमोना मोनथियामोन, दायो बे भिडिअनि गेजेरजों मोनथिबाय। बिथां फावखुंग्रि पुजा बर' बिथांनि बयफ्रेन्डआनो जादों अलंबार गयारी। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।